खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव खैराबारि ब्लक BPF नि बानजायनायाव गोबां गुबुन गुबुन राजखान्थि हानजानिफ्राय बे समाव BPF राजखान्थि हानजायाव जगदान जानायखौ बे समाव नुनो मोनदों खमैबो 400निबो गोजौआव गुबुन गुबुन राजखान्थि हानजानिफ्राय बे समाव BTC नि बारग' चिफ हाग्रामा महिलारिनि नुजाथिनाय बे नुजाथिनायाव बे समाव जगदान जानायखौ नुनो मोनदों गोबां गुबुन गुबुन राजखान्थि हानजानिफ्राय बे राजखान्थि हानजानिफ्राय बे समाव BPF राजखान्थि हानजायाव जगदान जानाय बे जगदान जानायखौ बे समाव नुनो मोनदों आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानानै BTC नि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया बुंथिदों जे बे समाव बिथांमोननि जे सावराय जुथुम थामहिनबा खैराबारि ब्लक BPF नि बानजायनायाव मोनसे सावराय जुथुम जादोंमोन आरो बे सावराय जुथुमाव गोबां गोनां आयदाखौ लानानै सावरायनाय जादों आरो बे समाव लाइमोनफोरनि थाखाय माबे बिथिंखौ लानानै बिथांमोना खामानि मावनो नागिरदों बेफोरनि सायाव सावरायनाय जादों आरो सावरायनायजों लोगोसेनो जगदान जानाय हाबाफारिबो लादोंमोन आरो बेवहाय गोबां बिबांनि थामहिनबा गुबुन गुबुन राजखान्थि हानजानिफ्राय 400निबो गोजौआव जगदान जादों होननानै फोरमायथिदों BPF राजखान्थि हानजानि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव 18 बोसोरनिफ्राय 45 बोसोरनि बैसोनि गेजेराव बिथांमोनखौ माबोरैहाय बे समाव थिसनथाइ होनो हायो बा लाइमोनफोरखौ बे समाव थिसनथाइ होनो हायो बेनि सायावबो गुवारै सावरायनाय जादों होननानै फोरमायथिदों BTC नि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदों जे फैबाय थानाय समाव सरकाराव फैयोब्ला पावाराव फैयोब्ला लाइमोनफोरनि थाखाय 100 कोटी रां लाइमोनफोरनि थाखाय बाहायगोन होननानै बाथ्रा बुंथिदों BTC नि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा नंगौ हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदों जे फैबाय थानाय समाव जुदि सरकाराव फैयोबा पावाराव फैयोबा 100 कोटी लाइमोनफोरनि थाखाय लाइमोनफोरनि जौगाथायनि थाखाय बिथांमोननि गावसुंथानि थाखाय बाहायनाय जागोन होननानै फोरमायथिदों BTC नि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा আজি खैराबारि ब्लक कमिटी BPF हिसाबै যেটো কর্মশালা আমার মানে কর্মী সভা আর কি এই কর্মী সভাত উপস্থিত থাকিবলৈ পাই মই খুব ভাল লাগিছে যেহেতু আমার বহুত BPF সাপোর্টার ইয়াত উপস্থিত হয়েছে মুঠতে ইয়াত কমেও 2-3 হাজাৰ কৰ্মীসকলে ইয়াত গেডাৰিং হৈছে আৰু আমি হেতুকে আলোচনা কৰিছে যে আগন্তুক সেপ্টেম্বৰ মাহত যেটো নিৰ্বাচন হ'ব ইয়াত আমি BPF দলটো জয়ী হ'বই খৈৰাবাৰী হিচাপে আৰু BTC হিচাপেও আমি এবছলুট মেজৰিটি পাবই দিয়েছো সেইকাৰণে আমি চৰকাৰ যেহেতু বনাবলৈ গৈ আছে সেপ্টেম্বৰ মাহত চৰকাৰ বনোৱাৰ পিছত ৰাজ্যৰ কাৰণে বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ কাৰণে বিভিন্ন ধৰ্মীয় লোকসকলৰ কাৰণে আমি কি কাম কৰিম এই কথাবিলাকটোহে আমি ৰাইজৰ ওচৰত প্ৰচাৰ কৰি আছে বেলেগ একো কৰা নাই যেনেবা আমি ইয়াং জেনেৰেশ্যনৰ কাৰণে আপ টু 40-45 ইয়াৰ্ছলৈকে মানুহসকলে যদিও বিয়া হৈছে ইয়াং হিচাপে কাম কৰিব পৰা কিবাটো স্পিৰিটটো থাকে সেইকাৰণে এই 40-45 ইয়াৰ্ছ লিমিট 18ৰ পৰা আৰম্ভ কৰি 40-45 লৈকে ইয়াং হিচাপে আমি ইহঁতক যত্ন কৰি আমি কাম কৰি পেলাই দেখুৱাব বিচাৰিছোঁ যে ইহঁতৰ যেটো দেখা সমস্যা সেইটো আমি কেনেকৈ সমাধান কৰিব পাৰে তাৰ কাৰণে আমি দলত বহুত আলোচনা কৰি আছে আমি ইয়াৰ নামত 100 কোটি টাকা ব্যৱহাৰ কৰিব বুলি আমি সিদ্ধান্ত অলৰেডি লোৱা হৈছে मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन
बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बिनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।